30 बोसोर एमएलए जानाय समाव मन्त्रि जानाय समाव जेबो प्रमाण गैया मोनसेबो खामानि गैया 30 बोसोर एमएलए जाबाय किन्तु मोनसेबो अनुष्ठान प्रतिष्ठान बिथाङा देखायना होनो हाया रायजो नुफेराखै जे नैबेयो आबो प्रमिला होदों होननानै राव बुंनो हाया दा बे 30 बोसोर एमएलए जानानै बिथाङा जुदि गावनि समस्यायाव मोनसेबो खामानि मावनानै रायजोफोरनि थाखाय होनो हायाखैबा दिल्लीयाव थानानै बिथाङा खालामगौ ना हिन्दीखौ मोजां रोङो ना इंलिसखौनो मोजां रोङो दिल्लीयाव थाबाथ' पार्लियामेन्ट खोथा बुंनांगौबा हिन्दीयाव बुंनांगोन बा इंलिसाव बुंनांगोन माजों बुङो बे थानानै बबे जे थायोबा जाखाबाय फैयोना